गोलोम बोथोर जोबखांनायनि उनाव दुफां बोथोर सफैबाय। नाथाय अब्लाबो देग्लाय बोसोराव बिदुं दुंखावनाया दासिमबो खमायाखै। गुबुन बोसोरफोरनि रुजुनायाव देग्लायनि सेप्तेम्बर दानाव बिदुंनि दुंनाया बांसिन जादों, जायनि जाउनाव हादरसानि साफ्रोमबो सुबुङा जोबोर जेंनाजों सम बारहोनांगौ जादों। हादरसानि दाब दाब जायगाजों लोगोसे बरपेटा रडनि रायजो राजाफोराबो बिदुं दुंखावनायनि जाउनाव सहायनो हायै थासारि जादों। बेबादिनो बोथोरनि दुंखावनायनिफ्राय रैखा मोननो आरो देहाखौ थाजिम खालामनो गोबां सुबुङा खुसेरनि बिदै, लाच्छी, गाइखेर दाखा बायदि लोंदों आरो जादों। मख'नो गोनां बाथ्रादि दिनै सानजौफुनि 12 रिंगानि सिगांनो बोथोरा 38 डिग्री सेलसियास जानायजों लोगोसे बेलासे समाव बिदुंनि दुंनाया बारायनानै 41 निफ्राय 42 डिग्री सेलसियाससिम दावखोयो। ভাল বেচাখিনি ভাল আছে আৰু ইমান গৰমত কি কৰিব, টিফিন বস্তু খাব লাগে, বাজাৰত আহিলে খায়। বহুত গৰমত কি কৰিব, ঘৰৰ পৰা ওলাব নোৱাৰে, এনেকুৱা গৰম চলাই এতিয়া ঠাণ্ডা হ'ব লাগিছিল, মানে ঠাণ্ডা হ'লে মানুহ মৰি যাব, এনেকুৱা হৈ থাকে। 1500-1600 2000-2200 মান হয়। পৰিয়ালৰ পিঠাটো খোৱাটো বহুত ভাল। গৰমতে সেইটো খোৱা বহুত ভাল।